Hello everyone, welcome back to my channel. खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ। आं नोंथांमोननिसिम दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाबाय दानि आं टाउन थांनो ओंखारलायबाय। ओमफ्राय मानि थाखाय थांनो नागिरदों टाउनाव होनबा फ्रेशमिता मोना आयं ना मादै बिसिनि काजिन आरो हटेल गोदान खुलिदोंनो दा जों बावनो थांनो नागिरदों। ओमफ्राय आङो एथ'राबबो सोंबाय थायासै आरो अबे जायगायावहाय खुलिदों जिखुनु जाय क'क्राझारावनो बाट एक्जेक्ट लकेशनखौ आं सोङासै अबेहाय दा थांबा मोनथिसिगोन आरो अबे जायगायावहाय दा नोंथांमोनाबो नायलांबाय थादो भिडिअनि गेजेरजों अब्ला नुलांबाय थागोन आंबो जेसेबांखिनि हायो नोंथांमोनजों इसेबां शेयार खालामलांबाय थानोसै दा बिदिब्ला आंबो थांबाय थानोसै नोंथांमोनाबो आंजों थ'बाय थादो अब्ला नुलांबाय थाखागोन नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ आयौ सान्दुङा नै मोदानलायनायथार आयौ बोरो सिंनिफ्राय बागदावलायनाय होख्राव हरखायो थांनोसै जोङो बोरो थोद नङा मा बेयाव मालाय लादों नोङो बे कुर्ताखौ सोरबा लानांगौ आंनि कुर्ता गानहैयो मानसिया सोरनि जानांगौ जाखो बिमानि जागोन आं दिनै पार्पल कालारनि कुर्ता गानदों माबायदि नुदों नोंथांमोना खोन्थाहरबाय कमेन्टआवहाय खिन्थु कुर्ताया आंनि थाखाय एसे लुज जायो आरो मानो नोंनि न'खाथारा बे मानि कुर्तासो आंनिखौ आं गानबाय थानायखौ गाननो बानानैहाय बिमानि गोदान सफैनायखौनो गानदों आरोना ओमफ्राय सुथेब नांगौ जायो ओंखायनो थेवबो गाननो लुबैनानै गानबाय आं फसायनानैहाय नै बेनो नेटिभ केफ दायो जोंनो मादैमोना प्रसाद होफैबाय ओमफ्राय जोङो प्रसादखौ जानानै लागोननि दा नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना Seri जाग्रा बुस्थु बानायजोबोनो फेक्टरि बायदि औ दा नै बियो नेटिभ केफ रेस्टुरेन्ट आरो ओमफ्राय बै फार्स्टनिया बियो नेटिभ केफ हटेल आरो ओंखाम जाग्रा हटेल ओमफ्राय नैबेहाय रेस्टुरेन्ट ओमफ्राय बेखौबो जोङो सिङाव हाबनानै नोंथांमोननो देखायगोन माबायदि सिङावहाय दा नै जोङो सिङाव फैबायानो ओमफ्राय नायदो नोंथांमोना डेक'रेसनाबो ओरैबायदि मोजां खालामनाय आरोना लाइटनिंफ्रा ओमफ्राय दा आं नोंथांमोननोहाय मेनुखौबो देखायना होगोन नोंथांमोना जाफैनो गोसोबा जाफैनो हागोन आरो दा नै आं मेनुखौबो देखायखानोसै नोंथांमोननोहाय नैबेनो मेनुआ मा मोनो बेखौथ' जों मिन्थिला नोंथांमोना मेनुआव नायनानै मिन्थिखासिगोन जोंथ' जाफैफेराखैबो दिनैसो फार्स्ट टाइम आरोना दा नायलांबाय थादो नोंथांमोना अब्लानो मिन्थिखागोन नै दा जाग्राया सफैबायानो ओमफ्राय ओरैबायदि गोथाव मोदोमखादों आरोना जानायावबो ओरैबायदि गोथाव जाखागोन नुनायावनो गोथावखा आरो बुस्थुआ ओमफ्राय नोंथांमोनाबो गोसोबा जाफैनो हागोन आरो जायगायानो जाहैबाय ओरै इउएन स्कुल बारनानै ओमफ्राय बे कलकाता रल्सखौथ' मिन्थिखागोन कलकाता रल्स रेस्टुरेन्टआ बेखौथ' मिन्थिखागोन नोंथांमोनाहाय बे खाथियावनो आरो एकदम नांजाबनायखा आं जायगानि नामखौथ' मिन्थिला क'क्राझारावनोखा ओमफ्राय दा नै कल्ड कफियाबो ओरैबायदि गोथावखा माने मा होनबावनो आरोना नै दा मादैमोना जोंनो ओंखाम ओंख्रि लाबोना होफैबाय ओमफ्राय आइटेम्सफ्रा नै ओंख्रिफोराहाय बिराद बुरजा दङ साम' सबाय साम' अमा बिथै अमा
ओमफ्राय हांसो खुमब्रा ना मा मोनथाय दङ आरोना बिराद बुरजा खोन्थाख'नो हालायलायासै नारजि अमा दङ लाब्रा दङ ओमफ्राय दालि दङ टमेट' ना बिराद बुरजा जाग्रा दं आरोना दा नै नुखाबाय नोंथांमोनानो भिडिअनि गेजेरजों मा जाग्रा दङ आरो जाफैनो गोसोबा नोंथांमोनाबो जाफैनो हागोन ओरै मैथा माबा माबि दंलाजोबो आरोना बिराद बुरजा आइटेम्सफोर दङ दा नोंथांमोनाबो जाफैबानो जाबाय दा जोङो जानायखौ स्टार्ट खालामजेनबायानो ओमफ्राय नोंथांमोनाथ' नुखाबाय ओंख्रिया मा ओंख्रि दङ ओरैबायदि बुरजा ओंख्रि माखौ जानो माखौ दोननो जायो आरोना बिदि बुरजाबाथाय गारनोबो अनो आरो जाजोबनोबो हाया बिराद लस मोनखायो जोङो थांफिनगासिनो न'नि फारसे ओमफ्राय बैयाव डन बस्क' खाथियावहाय सासे लोगोखौ लांफानांगौ थाबायगासिनो टट' गाखोथ'वासै जानानै फैबाय जों ओमफ्राय टट'बो गाखोआसै हाखु दाखु फैनानै दा थाबायनो हालायलायला उदै सानाया उदै थुम मोनजोब्बाय आरोना बेदरफ्राबो ओरैबायदि बुरजा दङमोन गासिबो बिराद मोजां आइटेमसफोर दंमोन ओमफ्राय जानो हायासै जोंहा मा दख'ना गानबावनांगौ जाखो हाग्रा गानलांनो